नैबे उदालगुरि 42 नं समस्तिनि जोंनि दिपेन बर' बे समस्तिनि आङो स्टारिं कमिटिनि चिफ कनभेनर जानानै बेखौनो आं गोख्रों सोंखारिनो सानदों। थांनाय मोनानि समाव 1:15 समाव जोङो बेखौ मोनथिनो मोनदों जे निजोमसा बर'नि न'आव थांनानै गाग्लोबदों होननानै जों मोनथिदों। नाथाय बिनि सायाव आं बेखौ बुंगोन, निजोमसा बर'नि बिदाया जोंनि UPPLनि सासे गोख्रों मावथि आरो निजोमसा बर'आ सासे फोरोंगिरि आरो बिथाङा गोलाव सम एबसुआवबो खामानि मावदों, जिल्ला एबसुनिबो जेनेरेल सेक्रेटारि जादों। जोंहा बेयाव बेखौ बुंनो थाङाखै जे आङो बिथांखौ एटेक खालामदों होननानै आं सानाखै, खिन्थु बिथांनि बिदाया सासे UPPLनि गोख्रों मावथि। बिथाङा मावबाय थानाय समाव हयथ' बिथांमोना आबेगिक जानानै जे UPPL हान्जाखौ फेजेननो हानाय नंला होननानै हयथ' बे जोंनि जायफोर एगेन्स्ट गेलेदों बिथांमोना जेनखागोनखौ मिथिनानै बे जाथायखौ खालामदों होननानै आं सोंखारिगोन। मानो होनब्ला थांनाय सपनगावआव मोनानि समाव 26 अक्ट' खालि बेयावबो जोंनि गारिखौ गाग्लोबदों। 26 अक्ट' खालि बेयावहाय जोङो मोनथिनो मोन्दों जोंनि गारिखौ गाग्लोबदों आरो बेखौबो जोङो FIR होनाय जादों। बिनि सायावहाय जोङो बेखौनो खावलायगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार बा इलेक्शन कमिशनार बिथांमोना जाहाथे बेखौ नोजोर होयो आरो मोनफा मोनफा नायबिजिरनानै बिथांमोनखौ गोख्रोङै नोजोर होनानै बा बिथांमोनखौ हमनानै साजा होनांगौ होननानै जोङो खावलायगोन बा आंनिफ्राय खावलायगोन। बिनि सायावहा प्रखाखना जाहाथे दायित्व लायो, इलेक्शन अबजार्भारफोरा जुदि नोजोर होयोब्ला जोंहा मोजां जागोन। मानो होनब्ला जोङो गणतन्त्र देशआव बयहाबो मोजाङै इलेक्शन फोसावदिं खालामनानै जोङो देरहाहोनायनि खामानिखौ जों मावगासिनो दङ। रायजो राजाफोरा लोब लोब ओंखारदों। बेखौ नुनानै दिपेन बर'खौ फेजेननो हानाय नङा होननानै बिथांमोना जोंखौ गिदों आरो जों सान्दों बे BPFनि बा रिहन दैमारिनि गुन्दा बाहिनियानो बे खामानिखौ मावदों होननानै जोङो मोनथिनो मोन्दों। बिनिखायनो प्रखाखनखौ जोङो खावलायदों बिथांमोनखौ जाहाथे गोख्रैनो हमनानै बा बिथांमोनखौ साजा होनांगौ, आं बेखौ खावलायगोन। थांनाय मोनायाव जालांनाय जाथायनि बेलायाव थांनाय मोनानि जाथायावबो बिथांमोना निस्सय जोंनि जि मेम्बर बस्ति गामि हरसिंगानि, बे हरसिंगानि मेम्बर बस्ति गामिनि उपर्ब बर'खौनो जोङो टारगेट खालामनानै बेनि न'आव एटेक खालामदों होननानै जों बुंनांगोन। मानो होनब्ला बिथांनि न'खराव बे गारिखौ स्कर्पिय' N बे ग्लासखौ बिथांमोना बुख्रेबदों आरो न'आव बियार बथलजों खुबैदों, ग्लासफोराव खुबैदों आरो खाथि खालानि न'आवबो बिथांमोना माजों खुबैदों जों मोनथियाखै, न'फोराव थेङाव खुबैनानै फैदों होननानै जोङो मोनथिदों। बेखौ गोख्रोङै जोङो खावलायगोन प्रखाखनखौ आरो जोङो FIRबो होनाय जागोन आरो बेखौ अलरेडि जोङो दायो हैनाय जागोन। बेखौ जोङो दोलोनिफ्रायबो होगोन आरो बेक्तिजनाबो होगोन। जोंनिफ्राय खावलायदों प्रखाखन बिभागखौ बा इलेक्शन कमिशनार आरो अबजार्भारनियावबो जोङो कमप्लेन होनाय जादों। बेखौ निस्सय बिथांमोना आखायाव लागोन होननानै जोंनिसिम फोरमायहरदों आरो लोगोसे जों सावरायना फैदों। बिथांमोना बेखौ जोङो नायबिजिरगोन होननानै जोंखौ खोथा होदों। निस्सय जोङो सहाय मोनगोन होननानै आसा खालामदों। थारैनो माने नंमारगौ, रायजो राजाफोरा लोब लोब फैदों जोंनि मिटिङाव बा जोंनि केन्डिडेटखौ सहाय खालामनो। रायजो राजाफोरानो सहाय खालामदों बिथांनि इलेक्शन फोसावदिंनायनि खामानि बा जिखुनु जा खामानियावनो बिथांमोना रायजो राजाफोरा बा गामिनि मुखियालफोरा सहाय खालामदों। मिटिं खालामनायाव बिथांमोनानो साहा लोंहो हरदों बा बेबायदिनो इलेक्शन अफिस बानायनायफोरावबो सहाय खालामदों। बेफोरबायदिखौ नुनानै बिथांमोना जलिदों बा जेलेसि जादों, बेखौ जों नुनो मोन्दों। निस्सय बिथांमोना बिनि थाखायनो बेफोरबायदि कान्द'खौ खालामगासिनो दङ। नाथाय जों बेखौ नुनानै जों जे भाइलेन्स खालामफिननांगौ बेखौ जों सानाखै। जोङो इलेक्शनखौ जेरै हायो जोङो मोजाङैनो बारहोगोन होननानै जोङो थांखि लादों आरो जोंनि इयुथ बा जोंनि वुमेन सेल बा जोंनि पार्टिनि लिडारफोरजों जों सावरायनानै कन्ट्रल खालामगासिनो दङ आरो प्रखाखनखौबो जों खावलायदों जाहाथे बेखौ नोजोर होयो होननानै। जायफोरा बे कान्द'खौ खालामबाय थादों बिथांमोनखौ गोख्रैनो साजा होनांगौ बा नायबिजिरनांगौ बा रैखाथि होनांगौ। गासै लामा सामाफोरावबो बिथांमोना नायबिजिरनांगौ बा डिउटि होनांगौ, बेखौ जों खावलायनाय जादों।